Welcome to S.bodo.b.technical YouTube channel आं नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय बावहरग्रोबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ खालामनाय जादों। बे भिडिअआनो जाहैबाय हांसो बेदर संनाय। हांसो बेदरखौ जों माबायदि सङो, हांसो बेदर संनायाव जों मा होयो, सिगां मा मावनानै लाग्रोनांगौ, बेखिनिखौनो आङो शर्ट भिडिअ खालामनाय जादों। आरो बे भिडिअ खालामनायाव माबाफोर गोरोन्थि जालांदोंब्ला आं नोंथांमोनाव निमाहा बिनाय थाबाय। आरो आंनि बे S.bodo.b.technical YouTube चेनेलखौ नोंथांमोना नायदोंब्ला, बे भिडिअखौ नायदोंब्ला नायनानैल' दाथा, लाइकबो खालाम, शेयारबो खालाम आरो साबस्क्राइबबो खालामना हो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो, जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड होनाया नोंथांमोननाव सौहैग्रोनो हायो। थौदो बिदिब्ला जों भिडिअखौ दिनै थिगसे जासिनो जोङो हांसो बेदर गोबावथ' जाबायमोन जायैया। बै बिखा बिथै नैबे मेन बेदर जोंना गोदाग्राया हायार लाबोदों, बाक्सानि हांसो गोदाग्रा। हांसो बेदरखौ देनेरनो हायो ना मा होनदों? नै खिथाग्रा आमायथु मा होनो? आमायथुआनो खियायनो बेखौबो दा जागोन जोङो एवनानै, नैबो बिबु बिखा गासैखौबो जाजोबगोन। दा एवनायाव देखायबावगोन र' माबायदि एवो। आलुजों मैथ्रु, आलुजों मैथ्रु जागोन जों। मैथ्रु आलु हांसो, ओमफ्राय बे पियास बेयाव सामब्राम गुफुर, हाइजें, जाब्रां, जिरा, ओमफ्राय नैबे फानलु देनाय, फानलु सुरेशनि बानलु गुन्दै, मिट मस्ला मा होनो बेखौ, चिलि रेड जगार खालामना लाखाजोब्बाय आरो ना। नैबेयो ओंखाम बेयो साराया नैबेनि खारै जाहैबाय बेदरा। हांसोनि लगायदेरबाथाय हांसोनि खिखौ गारनांगौ माने, जाबाथाय होफाबाथाय खारै। जा फाग्ला थायोलै जोंना। इयो मा बुस्थु इयो? आमायथु थालाय नङा। जोंनाव गैया, जोंना गैस्रा मिथिया नामा? जासिगोन, बारा टाइम गैला, नै उनावसो गोदान गोनाङा। जाबाय जोंहा एबार नै गोदानाया जाबाय, गैला जाबाय जोंहा नै बेदरा नोगोरनि खारखाबायलै थिबो जाबाय बरिया स्पेसियेल दामानो जानांगौ। नै सारायखौ होबाय गेसाव, अरा गैयालै नै जोंना फिसाथार। गेसानो खामानि गैला। एवग्राया नै जोंना एवग्राया थाव होनोसै साराय दुंबाथाय। निमक इधर रे पूरा सामने लेना है। संख्रि सिलेरेट जगार खालामखाजोबो आरो ना। हालदै, बे कालार हालदै, बे थेमानिया माबाया जोंहा जाबाय। थाव होसिगोन आरो ना दसे टाइम थानानै। नायलांबाय थादों नोंसोर उनाव। जोंहा थाव होबाय, थाव होबाय आरो ना।
I know where we can go, and it's all you and me. We'll kiss the sky goodnight. Just run away with me, darling. We'll get real lost. We'll get real lost again. Just run away with me, darling. We'll get real lost. We'll get real lost again. Karena sampai ke siomongnya. I know where we can go, where the sunrise lasts forever, and it's all you and me. We'll kiss the sky goodnight. Come get lost with me. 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 Just run away with me, darling. We'll get real lost. We'll get real lost again. Just run away with me, darling. We'll get real lost. We'll get real lost again. माबायदि पुरिया गोथाव टेस्टि खालायनो साखिनायदो जानायसैलै उनाव